खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबाय सबाय माजियाव जो फगवारनाय महर दा सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लगखौ फराय जोबबाय सेराम जाबाय हारेवनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इनिफ्रायहाय सानै सुबुङा ओंखारलायबाय बोरो नानि आया दासो खानाया सेफ खालामना होबाय दसेनो मा जायलेदि जालायखो रेडि फरायसालियाव थांसै होनलाय फरायसालियाव थांसै I am going to school फैदो फरायसालियाव लांसैलाय सोनाफोर हिर' होन्दाखौ सानोसैलाय आङो रेडि जाखाजोब्बाय आरो ना सासेखौ थिनहरलाय बेखौ रेडि खालामलाय आंना समायानो मालाबानो बारग'लाङो आरो ना फैदो मामार भगबान थांगोनसै सोनाफोर जा बारा दान्दिसे ABC लिरखांनानैहाय नै कालार होनो होननानै हाहाकार जालायबाय आरो ना ओमफ्राय होबायबो दा बुंसै जोंनाथ' खुनु बेरा कालार होफेरा नालाय बै सासे एसे देरस्र'नाय बिब'खौ नाहरै गाहाबो होफानो आरो ना बेयावनो मोनखाजोबो माने कालारबो आरो बैयो बुकफोरखौबो मोनखाजोबो नालाय सुट्टि जालायबाय जोंहा ना मा नों गिदों दुद्रुनायखौ नै बाहाय गेलेनो होबाय गियो दुद्रुबावनो गाबोन दुद्रुनोसै दे लोगोफोरजों दा लोगोफोरा थांजोब्बाय गावहानो गिलुं गिलुं खनसे दुद्रुनाया जोंहा लेट जागुलायबायथ' थांसैथ' आब' थांबाय इलाय उना होबोफिनबाय बिमा फिसा सान्दुङा थिं थिं थार आरोना दिनैहाय नै मोथो मोथो मोनलायनाय साइकेल साइकेल सरि साइकेल दोखोल' मोनफैखायो दा उन्दैया बिदिनो फोद्दा फोद्दि थाफैयो आरोना नों बिराद बुरजा फरायबाय बा मोनसिनगासिनो दङ बे मोननायजों आंहा जारला जानायजों होननायसो जाहैनोसैलाय नै बायद'फोरजों आथा खिथा जासिनगासिनो दङ थांबाय आदाया दे जेबो नङा थांसिनो मालाय नोंहा नायथ' र' नों गाइखेर जानोसै बेखौ मेथाइआथ' बारग'खाया बोरो हेपि र' गाइखेर फुदुंगासिनो दङ डाइरेक्ट ओमफ्राय आंनि ब्लगसा अखानायैसो जाबाय आरोना मैयानि खिनि जाखिनि लादोंमोन स्कुलाव थांनाय फैनाय एसे क्लिप बेखिनियाल' मैयानि सिदा ओमफ्राय दिनै फुङावसो लाफैफिनबाय आरोना मा खालामनो खारन दं सोनाफोर आंनि मैया भिडिअ फुरा होयैयाबो फुरा खालामियाबो आरोना फुरा खालामाखै नालाय माखौथो होनोबो हायाखै मैया खालि ब्लग्स बेनिफ्रायहाय दिनै फुङावहाय नै सुजि सुला एवनानैसो जादो नै बेहा बेरे फुजानि एसे हेबदों खानायाबो लावबाय जाबाय नै ओमफ्राय सिंनि गस्लाया नुजालायोनो लासिं सिं आया स्पर्ट्स जागासिनो स्कुलावहाय ओमफ्राय स्पर्ट्स जाबाबो बिदि गानलायनाङा ना सिङाव बेखौबो गाननानै गेलेजायो बल ओमफ्राय बिदि नुजालायनायखौ आं लाजियोना फनबाबो दा नुजानानै थागोन नों पात्ता मोननाय नङा आरोबाव आंसो लाजिबाय माबा मा होनो खिग्राया लाजिया नुग्राया लाजिनोसै जाहैसिगोन आरोना मा होनना बुंबावनो टिफिनाबो नै बेखौनो सुजि ओमफ्राय दावदै दैसे एवना हरबाय आरो न'निया दावदै दैसेखौ एसे जाबाय आरोना बिसोरो जासिगोन दे जादो दे खम जारला थांदो लंलं थांदो आबा थां लेखा थेखा जेबो गैया स्पर्ट्समेन जानानै थां गोरानो बिमा फिसा रौना होलायबाय जोङो बोरै नानि नाहरलाय ओरै ने ओरैसो ए थांनोसैलाय आइसो लोगोखौ नुहुरनानै मायदि हासुसो जादों फैद' किटिका फैद' आब' किटिका जानो फैदो बेनोसै हाबाफारि आरो माथोबाव फुदो मा जुथाया सोना फुदो ओमफ्राय एसे फरायस्राखांनानै नै एसे बिदि प्रार्थना खालामनांगौ आरोना ओमफ्राय जोंनिखौ नायदो नै बायद'जोंसो जादों ना लाइनाव थाबावलाया बोरैबासो माइन्ड फ्रेश जानायनि एसे गेलेनो मोनबावलायो मालाय नै आरामथार गेलेग्राफोरबो सफैना थाखायो नालाय आयौ बाहा मालाय गेलेग्राफोरनि दे गाखोदो नोंहाबो नोंना बोरो नानियालाय बैलाय मासिलायनानै गेलेनोखौबा हामफ्ला सिमफ्ला जालायदों ओइ हेलौ लाइनाव थानायाबा माबा एकदम बायद'जों नङाबानो जाया आरो मा बेना लोगोफोरजों थानो रोङा मिनिना थैनोसै फिसाफोरनो गेलेनो होनाया गावहासो एखेबारे गावसो गेलेनो नागिरखो ना मा खालामनो नागिरखो आं बाबायसो दा ओमफ्राय गोदान अ फोरोंनो फैबावदो फिसाफोरखौ खम समयसा गारां आ फोरोंबावदो एकदम नों आगोल लाइन लाग्रोमानो जोंबो थाब लालांगौमोन बेनो फिसाजोखौ देरगौ होननानै लाबाय जोंहाबो फिसालाखौ देरगौ होननानै लाफाला जोब्बाय बोरैबा जालांबाय होनदों माथो लेट जानानै दा ओमफ्राय नालाय फिसाजो फिसाला देरगौ ओमफ्राय नालाय बेफोरखौ दा
गेलेनो बे लागे गानजों गेलेनो सुना माजों गेलेनो होनदों नों बेखौ फरायबाय था गेलेयाबा गेलेयाबो फरायदो दे गारांबो गाराङा नोंसोर माजों फरायनाय गारां गाराङा ना अ आ गाराङाव गाराङा ए आं अ आसोहाय जोंना अ आ होननानैसो फोरोंमोन आरोना अ आ गुसुंनि गोलावै गुसुंनि गोलावैबो होनबावोसोमोन अ आ इ बिदिसो होनबावोमोन उ रि ए ओइ ओ औ बुहुद जायगायाव माने सोरबा गाराङा होननानै फोरोङो अ आ दे समायदों दे समायदों छुट्टि जालायबाय जोंहा ओमफ्राय नै आंना पार्सेल मोनसे फैदोंमोन नालाय ओमफ्राय रुमावथ' गैया मा होनो स्कुलाव दङ लाबोनबा लाबोदो होननायखाय गथ'आ ओमफ्राय दे होमबालाय स्कुलसिम थांखागोन आङो होननानै स्कुलावनो रिसिभ खालामबाय आं नै दा न'आव फुवारहैसै जाबाय मेंसोबायलायनो गावहा जातनो ओमफ्राय नायदो ख्लाब मोननानै माने जिया मादि साननानै आङो एकदम बेखौनो दांग्रोनोसै होननानै दांबाय नालाय आरो माथो गेन्द्रि नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामसै खेमसिजों एसे हासिबाय मोजाङै हासियाबाबो जायाना बै नाम्बारा जिफाबाथाय लाफिना होननाय खोनादों आङो ओंखायनो साबधान आरोना सुनाफोर बेनिफ्रायहाय नै इदिसो सुनाफोर सिम्पोल आरोना र' 300 बेसेबांबामोन 300 साराय थिनस'सो मोनदां बावलायलांबाय आं नायबासो मिन्थिसिगोन जायखिजाया बेबायदिनोमोन आरोना 400 नङा ओमफ्राय जिया ओरैबायदि सुति मोजांथार आरोना मोजां मोनदों आङो ओमफ्राय कालाराथ' आरो मा गोसोम आं फसायनाय फाख्रा सिख्रा जाहैबाय आरो एसे थेवबाबो बांद्राय फाख्रा सिख्रा नुवाखै आङो मानसिफोर गाननाय फट' होनायखौ ओमफ्राय आङो एबार एम बिहरनायदों दै एम दाखालै खनसे बिहरनाया एल बिहरदोंमोन नालाय ओमफ्राय एलआ एसे देरद्रायदोंमोन ओमफ्राय एम बिहरनायाव दाना हारसिं टेनसन जाबाय आरोना आङो बुस्थुआ एसे थोन जासिगोन नामा साननानैहाय ओमफ्राय थोन जाबाबो आं बडिखौसो फेसेमगोन गस्लाखौ रिटार्न हरला ओमफ्राय बे आंनि एल साइज एम साइजखौ बाद होदो सुनाफोर ओमफ्राय नै बे दख'ना गांनैखौ नायदालाय आं जा फसायदों आरोना माने आङो दा मानि ओरै जिङाव आगर गोनांखौल' मोजां मोनदों ओमफ्राय नैबे गांसेयाथ' दाख्लै आंनि लानायजों एसे सेमहां जाहैबाय खिन्थु बै गांसेया बिराद मोजां आरोना आं बिराद फसायदों बे जाहैबाय मा खाथिनि आब'निसो आरोना सुनानै स्राय नुनायखाय आङो आयै सोंबाय आं बेसे लादों माला लाया माला माया होननानै ओमफ्राय 650 ना 600 लादों होनदों आरोना बिराद मोजां फसायखादों आं जिङाव आगर ओमफ्राय आदाराव हाबाबाबो जानाय नङा होमबा बारा गस्ला गस्लि नायबा थाबा जानाय नङा बारा ड्रेस बादि लब जाबाय थाबा जानाय नङा उदैखौबो नायनांगोन होननायसो जानोसै माने आं दहाय माइरं सुनानै गालांखादों जाननांगौल' टेनसन गैया आरो दालिबो सुनानै गालांखादों जाननांगौल' टेनसन गैया एकदम हाखादावरा आरोना बेनिफ्रायहाय भाजियाव जागोन आङो नै उसुंगुरियाव थायहांनाय सबाय बिमाखौ एसे आंनि डिस एन्टेनायावनो मानखोलाजोबदों नालाय बेखौ खादों आङो मैया बेखौनो आलुजों भाजि हामा ओमफ्राय मैया बुट गरनैसो सोना दोनखादों आरोना आलु सबाय बिमा बुट भाजि बेनो ओंख्रि सुनाफोर ओमफ्राय पापर दङ एवगोन सिन्था गैया ब्लगखौ फोजोबहां जाबायमोन आरोना एसेयावनो आरो कल फैबावबाय आंना पार्सेलजों हरदों सुनाफोर पार्सेल आरोना एबारनि पार्सेला बिराद इम्परटेन्स आं नायनो नागिरो आरोना माने मामाआर्थनि सेपबो बिहरनायदों आङो अनियननि हेयार फल कन्ट्रल सेम्पु आरोना ओमफ्राय आंथ' सिगाङाव खिन्थाखादों बिराद खानाय गयै मानसिया थाख्लै जालांजोबसिगोन गैला माने नै बेफोरबायदि गोरलै रज'आबाथ' खानायानो माने सुइनंसो जालांसिगोन आरोना आंना बिरादनो मा सेम्पु लोब्बा गगागोन नोङो सानस्लिबाबो गयो हेड एन्ड शोल्डार लोब्बाबो गयो ओमफ्राय आरो क्लिनिक प्लास लोब्बाबो गयो डभ लोब्बाबो गयो ओमफ्राय नैबेखौ एसे मोजां होननायखाय कमेन्टफोर मोननायखाय आङो लोबनाय नायथारसै होननानै बिहरदों आरोना ला बेसेबां दिनजों गगायो नायनोसै र' थावखौथ' आङो फोननाया थावल'जों जाथ'वाखै थाबनो इमप्रुभ जायो खोमा एक्सुवेलि सेम्पुखौ गैखालामोन आंनाव आङो पेकेट बायसो लोब्बाय थाखादोंमोन नालाय बायखानांखागौ सेम्पुआलाय ओमफ्राय बेखौनो बिहरबाय आरोना आङो खेमसेनो लोबनाय नायनोसै एबार बेसेबां गोलैखोमोनथाय र' बावलायलांबायहाय आङो पे खालामखानायमोन नालाय फैसाया दाख्लै मासावनो बिहरनो सानदोंमोन ओमफ्राय फैसाया थोआखै सनाफोर बे मासाव ओमफ्राय फैसा मोननाय लोगो उनथिं जेखि जाहैदोला खर'खौ एसे नायग्रोनोसै होननानै आरोना बिहरबाय आङो नायनोसै गगानाय बायदि मोनबाथ' नोंथांमोनजोंबो शेयार खालामो गगायाबाथ' माथो खालामनो बायबाय जेथिया लोबलांबाय थानोसै आरोना ओमफ्राय आं दा ब्लगखौ दोनथ'थारनोसैबो आरोना संनोसै दालिजों ओंखामा गाबगुलायबाय आंना पार्सेल फैनायावनो
बेनिफ्राय सनाफोर मैया ब्लग होयैनि जाहोना जाहैबाय मा बिनि सिगांनि ब्लग्सआवहाय आङो अमा लखब लखब गोजावलायनाय जानाय देखायदोंमोन ना उदैया एसे दाय नांदों मोजाङानो जादों एथ' जाग्रा बे रायखस बादि आरो गोजां थानायखौ मोनायाव जाबावलायनाय नालाय सिखानांगौ ओमफ्राय बोरैबा दुरुलबायना आङो खननै फायखानायाव थांनानै ओरैनो खनसेल'सो थाङो नालाय खननै फायखानायाव थांनानै ओमफ्राय एकदम बोरैबा दुरबल गाज्रि मोनबाय आङो ओमफ्राय बेलासियालागै बोरैबा मोनफैदों आरो ना सानसुहालागै उनावहाय एसे थिग जाफिनदों ओमफ्राय बिनिफ्राय गोसोफ्रा मोजां जायाखिसै ना देहाया मोजां नङाबा गोसोआ मोजां जायाना ओंखायनो होनाय जायाखिसै आरो ना थ' दा जायफोरा आंनि बेखिनि दिनैनि शेयार खालामनायखौ फरायनाय लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच